दिनै भुर खजबारि गामिनि रायजो राजा बिथांमोनहा जोंनो मिथिहोदोंमोन बिथांमोननि गामियाव हाबनाय जेनाखि लामा बे लामाया जोबोरैनो गाज्रिथार आरो हाब्रु जायो होननानै जोंनो मिथिहोदोंमोन। थिग बेबायदि जोङो मिथिनाय लेखानो जोङो बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनो जोङो मिथिहोदोंमोन आरो बिथाङा जोबोद खम समनि गेजेरावनो जोंखौ इन्सट्राक्सन होदोंमोन बिथांमोननि गामिनि जेनाखि लामा बेखौ इमिडियेटनो सेंग्रेबेल होनानै होनांगौ आरो जेसेबां नांगौ हिउम पाइपबो बहायनानै होनांगौ होननानै जोङो दा बे लेखानो थांनाय सानथाम सानब्रैसो खामानि मावनायनि गेजेरजोंनो भुर खजबारि गामियाव हाबनाय जेनाखि लामा बेवहाय जोङो हेभि सेंग्रेबेल होनानै होबाय आरो जेनाखि बेवहाय नांगौ रोखोमनि हिउम पाइप जेरावनाखि कालभार्ट नांगौमोन जोङो बाहाय हिउम पाइप होनानै होबाय। मिजिंथिदों दिनैनि उननिफ्राय नैबे भुर खजबारि गामिनि जेनाखि रायजो राजा बिथांमोना हान्था मेला खालामनायाव जेबो जेंना जेंगोनायाव उसुबिदायाव भुगिनांनाय नंला। दिनै जोंनि भुर खजबारि गामि बे जाहैबाय चिरां जिल्ला खुंग्रिंनि सिङाव थानाय बे मोनसे गामि आरो बे गामिया गोदो गोदायनिफ्रायनो एबा जोबोद माने बोसोर गोबाव जाबाय गोबाव जाब्लाबो जोंनि बे गामियाव लामा सामानि जेबो माने सुबिदा गैयामोन। दा नैबे इउपिपिएलनि जिनिखि सरकार फैदों बे सरकार फैनायनि उनावसो जोंनि गामियाव जानाखि एसे एनै लामा बेयो एसे मोजांनिफ्राय मोजाङाव फैबाय थादों। दा दिनैबो जे बे गामि सिङाव हाबनाय जाय लामाया माने हाब्रुजोंनो माने गोदोफबनानै थायो दैलांबाथाय माने थाबाय जाया बेबायदि रोखोमनि बे मोनसे गाज्रि मोनसे लामा जाय लामाया माने बे गामिनि थाखाय जोबोद गोनांथार। बे गोनांथार लामाखौ हाब्रु बा गाज्रि अबस्थानिफ्राय माने मोजाङाव लाबोनानै होफैनायनि थाखाय इउपिपिएल जे दानि सरकार बे सरकारखौ जों गामिनि जानानै जोङो रोजा रोजा साबायखर बावदों आरो बेजों लोगोसे बे खामानियाव मैखोमै बाहागो लानाय मिरु इउपिपिएल लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा बे लामाखौ नुनाय लोगो लोगो साननै सानथामनि गेजेरावनो बाला अन्थाइ होनानै सेन्ग्रेबेल होनानै माने मोजां खालामनानै होनायनि थाखाय बिथांनिसिम जोङो गामिनि जानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांजों लोगोसे फैफानाय बा बे खामानियाव मदद होफानाय ब्लकनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि लोगोसे प्राइमारिनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनहा बे खामानियाव मैखोम मदद होफानायखौ नुनानै जों बिथांमोननिसिमबो गोजोननायखौ जासिदों।